XNDP versus XNDP, United Forum of XNDP versus XNDP Welfare Association। मोनसे प्लेटफर्मावनो थानानै फैनाय मोनसे थांखिखौनो लानानै आवगायबोनाय एनडिपि सारमोना गावजों गाव न'खर दावहा जादों। थांखिया मामोन, मानि थाखाय ओंखारदोंमोन? समग्र बर' जाथिखौ रैखाथि होनो थाखाय for the safeguard of Bodo nation, let us die for Bodo nation, not Bodo nation for us। बे खोथाखौ ना दिनैनि भिडिअनि गेजेरजों बे खोथाखौ सावरायगोन। बिनि सिगां नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायलांग्रोबानो जाबाय। जे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड दिनै बिथांमोना हयथ' गावसोरनि साननायनि गेजेरजों बे अल्टारनेटिभ पार्टीखौ दादों जानांगौ। दा आङो बिनि गेजेराव मोनसे उदाहरनसो लाबोनो नागिरदों जे आइरन शर्मिला बिथांखौ बयबो मिथिगौ। 2000आवहाय जेब्ला 10 जन सिभिलियानफोरखौ मणिपुराव गावथारदोंमोन, बेनिफ्राय आर्म फोर्स स्पेशल पावर एक्टखौ बोखारनो थाखाय आइरन शर्मिलाया 16 बोसोर हांगार स्ट्राइक खालामदोंमोन। 16 बोसोर हांगार स्ट्राइक खालामनायनि उनाव बियो जेब्ला 2017आवहाय इलेक्शनाव बाहागो लाबाय। इलेक्शनाव बाहागो लायोब्ला बे गेलेबा बेसेबां मोनदों? मात्र 90 थाल' मोनदों। दा इसेबां पपुलार मानसिया 90 थाल' मोननांगौथ' प्रश्न जाया, नङा होमबा? 90 थाल' मोननांगौ खुनु प्रश्नआनो जाया। बियो गोबां हिउज नाम्बार उइदाउट कन्टेस्ट पास जानांगौमोन, देरहानांगौमोन। दा दिनैनि थारिखआवबो जोंनि हालामावबो बिदिनो जादों जे आब' अनजालि दैमारिखौ गोबाङानो रेसपेक्ट खालामो, मानियो। दिनै बिथाङा बै समावबो इलेक्शन गेलेदों, नाथाय जेनदों। दिनैनि थारिखआवबो आब' अनजालिया बर'फोरनि थाखाय गोबां खामानि मावबाय। जोङो बिथांखौ रेसपेक्ट खालामो, बिथांनि फेमिलिफोरखौ जों गासैखौबो रेसपेक्ट खालामो। दा गमामायैनो जुदि जेनोब्ला नैबे आइरन शर्मिलानि बायदि, आं ओंखायनो बेखौ उदाहरनाव लाबोग्रोखादों। दा देरहागोनखौथ' बेसेबां रावबो रोखायै बुंनो हाया। दा गमामायैनो जुदि जेनमारोबा बिथांनि बै समनि जेसेबां दुखु खस्थ' लाबोनाय हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय, बेफोर गासिबो फैलार जाजोबो। बिथांनि जे मान सन्मान बैफोरबो माने गैया जालांनो हमो। दा आइरन शर्मिलाया 16 बोसोर बेबायदि हांगार स्ट्राइक खालामनानै जुदि जेनोब्ला, बिथाङा बेनिखायनो बुंदों पलिटिक्स इज नट माय काप अफ टि होननानै आरोखि। दा बेबायदिनो जाहैगोन आब' अनजालिनि जारिमिनफोरावबो आं बेखौसो नुहुरदों जे दिनैनि थारिखआव जोंनि एक्स-एनडिपिफोराबो माखासेफोरा दिनैसिमहालागै जयैनो दंमोन, नाथाय जेब्लाना राजनितिखौ फोसावबाय, दिनै जिल्ला माखासेफ्रा गालांनोसो हमदों। जोंजों कन्टेक्ट खालामहरदों जे अल्टारनेटिभ पार्टी दाबाय सार, बियो अल्टारनेटिभआ मा जागोन बुजिया, हयथ' सोरनिबा उदैनि थाखाय अल्टारनेटिभसो जागोन नामा, बिसिमहालागै बेस्राफोर बुंहरो सेंग्राफ्रा। दा बेनिखायनो मा जाहैगोन बुंस' हाया। नाथाय जोंनि नोजोराव, जोंनि नुहुरनायाव दिनैनि थारिखआव जोंहा इसेबां गोगोम गोरा पार्टी थाखासेयाव गुबुन मोनसे आरो बड'लेण्डआवहाय पार्टी दानानै जे बेयो मोनसे गोहोम खोख्लैनो हागोन, आंनि बिजिरनायाव आं बेखौ नुहुराखै। बिथाङा एक्स-एनडिपि वेलफेयार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि, गोरों गोरा सासे दैदेनगिरि। दानसोरां मुसाहारिमोन नामा बेना, बे सारना। जाय हक, बिथांमोना साननो हनो गोरों, इन्टेलेक्सुयेल, जाखांफुनाय राफोद दैदेनगिरि। दा दिनै एनडिपि सारमोना मानो दानो गोनां जाखो? जों हिस्ट्रियावसो फरायनानै मोनदों आरो गिदिरफोरनिफ्राय जों खोनानानै मोनथिनो मोनदों। नाथाय नोंथांमोना खुद फिल्डआव ओंखारनाय, खुद हिस्ट्रि जानाय, जोंजों फरायजानाय, बास्तबता बेटेल फिल्डआव ओंखारथारनाय साफा साफा जोहोलाव, नों आंजों बायदिसिना आयाराम गयारामनिफ्राय बांसिन नलेज दं। मानि थाखाय जन्म जादोंमोन एनडिपिआ आरो बिथांमोननि थांखिया मामोन? आरो फैयै फैनानै दिनै न'खर दावहायाव मानो मुखुब? ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसेखौ एक्स-एनडिपि वेलफेयार एस'सिएशना इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिपिखौ, एक्स-एनडिपि इउनाइटेड फरामा
वेलफेयार एसोसिएशनखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बुंलायलायनायखौ रायजो राजाफ्रा नुयो आरो नुनानै बिथांमोननि गोरोबलायैखौ बुजिनो हायो। जों मानो खौसे जानो हाया? आरो जों दासिमबो मोनसे खोथाखौ सोंनो लुबैयो जे दिनैसिमबो जोंनि थांखिया मोनसेयानोबा दिनैसिमबो गोबां एग्रिमेन्ट गोबां एकर्ड जाखांनायनि उनावबो जुदि जों रायजो राजा बर' जाथिनि बर' दैदेनगिरिफोरनि जेखि राजनितिक आफादनियानो जाया मानो जुदि थांखिया मोनसेयानो बड'लेण्डआनो माथ्ला जों मानो खौसेथिखौ जानो हाया? थारैनो जों गोसोजों माबायदि हास्थायो आरो दिनै अनजलि दैमारि मेडामा मोनसे गोदान राजनितिक हान्जानि आफादगिरि महरै गायसनजाबाय। बेयाव रावहाबो जेबो बुंनांगौ गैया। नाथाय बेखौ नैबे सारा दानसोरां मोसाहारि सारा वेलफेयार एसोसिएशननिफ्राय बुंबाय आइरन शर्मिला मणिपुरनि आइरन लेडिबो होनो बिथांखौ बेजों रुजुबाय। जायखि जेखि प्लेटफर्माव थानानै हाबा मावा नेतृत्वखौ मोजाङै होलाङोबा रायजो राजाफ्रा बेखौ सापर्ट होयो आरो जायफोरनाव लं टार्म प्लेनिं थायो फार साइटेड बिथांमोनखौ लासैनो समानो लाथों हय जेसेबांखि सम लाया रायजो राजाफ्रा मदद होलाङो। बाव थाखानाय एक्जिस्टिं राजनितिक हान्जाया खहा जागोन खहा जाया बेजों खोथा गैया। नाथाय बिथांमोना दादों माखासे इस्युसफोरखौ आरो बे इस्युसफोरखौहाय गोदान राजखान्थि हान्जा APB अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बेनि आफादगिरि बिथांजो मेडाम अनजलि दैमारिया खोन्थाखाबाय। आङो बावहाय गोदानै बुंफिननांगौ गैया। यात आरो डाबल खबल गाननाय বুলি মই बावहाय BPFआ फुरा वेलकाम खालामदों। हाग्रामा महिलारि बिथां सारनि खुगानिफ्राय स्वयं खोनानो मोन्दों बाव जेबो खहा जाया BPFनि आरो अबजेक्सन गैया। मिलायनानै खामानि मावनो गोसोबा बयनिबो थाखाय दरजाया खुला आरो हेंथा भाषाखौ BPFनि फारसेनिफ्राय BPF फालन परा खुनु बे गोदान राजनितिक हान्जानि फारसे हेंथा राव ओंखाराखै। नाथाय दिनैसिम ससियेल मिडियानि गेजेरजोंनो जा बाय टेलिफनानो जा रायजो राजाफ्रा मिथिनो मोन्दों जे UPPL दोलोनिफ्राय आरो UPPL दोलोजों सापर्ट होजानाय नैबे दानसोरां एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशन बिथांमोना बादा होनाय UPPLनि माखासे नेताफ्रा माखासे हामजायै हेंथा होनाय बादा होनायखौ जों दिनैसिमबो नुनो मोनगासिनो दं। दा रायजो राजाफ्रा बिनि सायाव मा बुङो कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। नेक्स्टआव भिडिअ लाबोफिनबावगोन। गाराङा एसे गगा मोनदों। स' मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरलायबानो जाबाय। आं नेनानै थागोन। भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।